हेलो लोगोफोर आंनि गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन realmi 2 खौ जों माबोरै रेजिस्टार खालामगोन आरो रेजिस्टार खालामखांनायनि उनाव माबोरै अन खालामगोन। जोबोर गोरा दै बेयो रेजिस्टार खालामखांनायनि उनाव अन खालामनो जोबोर गोरा। बिनिफ्राय आं नोंथांमोननो इजि प्रसेसआवनो बेखौ रेजिस्टार खालामखांनायनि उनाव अन खालामना खोन्थागोन। दा आं नैबे मबाइलखौ आखायाव लादों, नायबानो जाबाय realmi। बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव रेजिस्टार खालामनानै खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय माबायदि खालामो आरो माबोरै अन खालामफिनगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। जोबोर गोरा, आं नोंथांमोननो गासैबो प्रसेसखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोनाबो रोंना लाबानो जाबाय। मोनथाम नाम्बार थुबानो बेयाव हारसिं अट'मेटिक बियो रेजिस्टार जानानै अन जायो दै। जेबो बेयाव खालामनो गोनां गैया, इमारजेन्सि थुनानै होबानो जायो। बिनिफ्राय माबायदि जागोन आं नोंथांमोननो खोन्थानि। अब्ला आङो बेखौ रेजिस्टार खालामग्रोना लानि, नायबानो जाबाय। बेखौ आङो रेजिस्टार खालामग्रोनानै लानि। बिनिफ्राय आङो डाइरेक्ट सेटिंआव थांगोन, बेयाव नायबानो जाबाय खनायाव। बिनिफ्राय आङो डाइरेक्ट बेयाव रेजिस्ट बोगोन। अब्ला फैखाबाय दै, नायबानो जाबाय। बेयाव फैबाय, बेयाव दङ नै, बेयाव आं डाइरेक्ट बेक आप रेजिस्टाराव थुगोन, नायलांबाय थाबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे गाहायाव नायबानो जाबाय नोंसोरो एरेज अल डाटा फैक्टर एरेज, बेयाव आं खनसे थुनानै होनोसै। बेयाव थुनाय लोगो लोगोनो गासिबो थांगोन दै, बेयाव नायबानो जाबाय। बेनिफ्राय आङो दा नैबेयाव थुगोन, एरेज अल डाटायाव थुगोन, बेयाव खनसे थुनानै होनोसै। बिनिफ्राय नैबे गाहायाव अप्सन नुखागोन, नायबानो जाबाय एरेज डाटा। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेयो सुइच अफ जालांगोन दै, नायबानो जाबाय। सुइच अफ जाबाय, बेयो सुइच अफ जाबाय, नायदो। बेफोरबायदि ओंखारगोन, नायबानो जाबाय। दसे थाथ'बानो जाबाय, बिनिफ्राय हारसिङै बियो गेवगोन, नायबानो जाबाय। बेफोरबायदि ओंखारगोन। भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोब, बे ट्रिकआ जोबोद इजि, नोंथांमोना नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोनाबो रेजिस्टार खालामबा नोंथांमोनाबो बेफोरबायदि ट्रिक बायनानै नोंथांमोना खुलिनो हागोन। नायबानो जाबाय, भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोब, नोंसोरो स्किप खालामलांनो नाङा, भिडिअखौ नायजोबबासो बुजिगोन। बेफोरबायदि पेज ओंखारबोगोन, दसे नेथ'बानो जाबाय नोंसोरो। बेनिफ्राय गोमोरबाय, गोमोरफिननानै बेफोरबायदि ओंखारबाय। एबार ओंखारगोन दै, थाबनो नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनिफ्राय जायफोरनि मबाइलखौ नोंथांमोना रेजिस्टार खालामनो, जायफ्रा खालामना लानो, नोंथांमोना नै बेफोरबायदि खालामबानो जाबाय। जोबोद इजि प्रसेस, आं नोंथांमोननो खोन्थानानै होबाय भिडिअनि गेजेरजों। आं दिनै गुबुन भिडिअसो लाबोनो गोनांमोन, बिनिफ्राय आङो नोंथांमोननो बेखौ शेयार खालामनानै होनाय जाबाय, जाहाथे नैबे भिडिअआ सोरनिबा थाखाय बियो हेल्प जानो हायो। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होनाय जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय। बेयाव नायदो नोंसोरो, बेयाव नायबानो जाबाय। बेयाव सेलेक्ट लेंगुवेज होनदों, बेयाव भाषाखौ सेलेक्ट खालामनांगौ आरो। बिनिफ्राय आङो दा नैबेयाव थुगोन, बेयाव इंलिसावनो दंखायो नालाय बेखौ इंलिसखौनो दोनगोन आङो। बिनिफ्राय नैबेयाव दङ नेक्स्ट, बेयाव खनसे थुनानै होगोन। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेफोरबायदि ओंखारगोन। बिनिफ्राय नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय आस मबाइल डाटा, बेखौ अन खालामनांगौ, बेयाव अनखा अट'मेटिक, बेयाव नेक्स्टआव थुनानैसै आङो। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेयाव दङ कानेक्ट टु वाइफाइ, बेयाव आङो वाइफाइ कानेक्ट खालामनो होदों आंखौ। बिनिफ्राय आङो स्किपआव थुनानै होनोसै, बेयाव स्किप नुदों, नायबानो जाबाय। बेयाव स्किप नुदों, बेयाव खनसे थुनानै होनोसै। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। बिनिफ्राय आङो नेक्स्टआव थुगोन, नायबानो जाबाय। बेफोरबायदि पेज ओंखारगोन। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज ओंखारगोन, बेयाव दङ नेक्स्टआव खनसे थुनानै होनोसै आङो। अब्ला बेफोरबायदि पेज ओंखारगोन। दा माने बुजिनानै मोनाखै मानि थाखाय बेफोरबायदि ओंखारदों। बेयाव दङ डु नट कपि, बेयाव खनसे थुनानै होनोसै आङो। बेफोरबायदि गिदिंगोन, दसे नेबानो जाबाय नोंसोरो। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेफोरबायदि पेज ओंखारगोन। बेयाव नायबानो जाबाय इमेल अर फन नाम्बार, बेयाव जिमेल नाम्बार होनो खोन्थादों। बिनिफ्राय आं स्किपआव थुगोन दै, बेयाव स्किप दङ, स्किपआव थुगोन। बेफोरबायदि पेज ओंखारगोन, स्किपआव थुनोसै। बिनिफ्राय गाहायाव दङ एक्सिप, बेयाव एक्सिपआव थुनानै होगोन आङो। बे एक्सिपआव खनसे थुनोसै। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेफोरबायदि ओंखारदों। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेफोरबायदि पेज ओंखारदों। बेयाव सिटिं दङ, सिटिंआव खनसे थुनि आङो। बेयाव नायबानो जाबाय, बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव फुराना लकखौ होनो होदों। बिनिफ्राय आङो फुराना लकखौ आं गोसोआव गैया, बे स्क्रिनखौ। बिनिफ्राय आङो दा बेयाव
बेखौ आङो खुलिनो हायाखै बिनिफ्राय लेटार दङ लेटाराव खनसे थुनानै होनोसै आङो लेटाराव थुबाथाय बेफोरबायदिनो पेजावनो ओंखारलांगोन बेयाव सिटिं दङ नायबानो जाबाय बे लकखौनो खुलिनो होबाय थायो गोबां खस्थ' खालामबाबो हानाय नङा आरोना बिनिफ्राय आं नोंसोरनो इजि प्रसेसआवनो खोन्थानोसै थाबनो नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौ आं बेक खालामसै नाम्बार थुनाय लोगो लोगोनो बियो गेवगोन दै जेबो टेनसन लानो गोनां गैया जायफोरना बेफोरबायदि जादों फार्स्टआव बेक खालामना लाफिनबाय आङो नायबानो जाबाय फार्स्टआव बेक खालामना फैथारगोन लेंगुवेजनिफ्राय फैगोन बिनिफ्राय नायबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव नायबानो जाबाय बेयाव लेंगुवेज सेलेक्ट खालामनांगौ बिनिफ्राय बेयाव नेक्स्टआव थुबाबो आं हायाखै गोबां ट्राइ खालामबाय हायाखै गोबां मानसियानो ट्राइ खालामदों दै हायाखै बिनिफ्राय आङो नोंथांमोननो आं दिनै इजि प्रसेसआवनो खोन्थासै माबायदि होनोब्ला नियाव दं नायबानो जाबाय इमारजेन्सि लाइभ प्रुफ देखायदों आङो बेयो आंनि मबाइल नोंथांमोना नायबानो जाबाय रियेलमि दै बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ नै मबाइलाव बेखिजाय नेक्स्टआव थुयै बानायबाय आङो अब्लाबो हायाखै बिनिफ्राय नैबेयाव दङ इमारजेन्सि बे इमारजेन्सियाव खनसे थुनानैसै आङो इमारजेन्सि कलाव थुबाय बिनिफ्राय नोंथांमोना मा थुनांगोन बेयाव नोंथांमोना नाम्बार थुनांगोन नाम्बार थुनाय लोगो लोगोनो बियो अट'मेटिक बियो अन जागोन मा नाम्बार थुनांगोन आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै नायबानो जाबाय नोंथांमोना बेयाव नोंथांमोना थुनांगोन स्टार हेज 812 बिनिफ्राय मोनसेल' नाम्बार थुनांसिगौ अब्लानो बे गेवगोन हारसिंनो आं जेबो थुवा बिनिफ्राय आङो बेयाव थुगोन हेजआव अब्लानो बेयो अट'मेटिक गेवबाय नायबानो जाबाय बेयाव अट'मेटिक गेवबाय दै नोंथांमोना टेनसन लानो गोनां गैया बेयाव नायबानो जाबाय अट'मेटिक गेवजोब्बाय बियो बिनिफ्राय दा लेंगुवेजआल' बेयाव सेलेक्ट खालामनांगौ लेंगुवेजखौ नोङो चेन्ज खालामना लाबानो जाबाय बियो चाइनासनि फैयो दै लेंगुवेजफ्रा नायबानो जाबाय बेखौ चेन्ज खालामना लाबानो जाबाय बिनिफ्राय आङो लेंगुवेजखौबो सेलेक्ट खालामना लानोसै चेन्ज खालामनानै बेफोरबायदिनो खालामना लाबानो जाबाय नोंथांमोनाबो इजि प्रसेस दै नोंथांमोना जायफ्रा रोङाखै बेफोरबायदि खालामबानो जाबाय जायफोरनि मबाइला गेवाखै बे आं नोंथांमोननो नाम्बार खोन्थादों बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आङो बेयाव लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामबाय दै नायबानो जाबाय इंलिशआव इजि प्रसेस गासिबो इंलिश जाजोब्बाय नायबानो जाबाय बेफोरबायदि खालामबानो जाबाय जायफ्रा रोङा नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय जोङो बबेबा मबाइलखौ जोङो रेजिस्टार खालामनायाव जोबोद गोरा जायो नोंथांमोना इमारजेन्सि कलाव थुनानै नोंथांमोना अन खालामबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होनना फैदोंमोन आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथांमोना गोदानफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोजोननाय थाबाय फुल भिडिअ नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना थाबनो लोगो मोनफिनसिगोन